बनरगाव समस्ति हिसाबैथ' जोंहा 100% देरहाखानायखा। जुबिराज सारखौनो जों देरहा होनो होननानै आवगायदों। 56,600आव जोङो 30,000नि बाराया जों भटखौ मोनगोन। बिजेपियाथ' गैखाया दं, UPPL आरो बिजेपिनिफ्राय हाब्रां गिसिखानाय बायदि BPF हान्जायाव जगदान जागासिनो दं। जों 100% BPFआनो देरहासार जागोन। BTC बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' दंसै। बेबादि समाव गासै BTC हालामावनो BPFनि मोनसे दोहौ नुनो मोनदों। एस.एम. मिरुनि दैदेनगिरि हिसाबै रायजोनि अनसायनायखौ माबायदि मोनबाय थानो हादों, मा फोरमायगोन बेखौ? जोंथ' अल BTC गिदिंबाय, दा श्रीरामपुर टु जों गहपुर थांदों, गासैबोआवबो जोङो हाग्रामा सारनि दोहौ मोनसे फैदों जे BPFखौनो बयबो दा लुगैफिनदों। आरो समाजाव मोनसे माने गोदान दा थासारि मोनसे सोमजिदों जे जोंनो परिबर्तनखौ जोंनो नांफिनसिगौ, आरो बेखौबो जों BPFखौ लानानैसो, गुबुनखौ नङा। दा जोंहा BPF हिसाबै दोहौ फैनाय हिसाबाव जोंहा BPFखौनो नांगौ हास्थायदों बयबो। दा बनरगाव हिसाबावबो दिनै जुबिराज सारखौनो दा लुगैफिनदों मानसिफ्रा। मुथथे UPPL आरो बिजेपिखौ जोंनि मानसिफ्रा नाखस खालामदों। आरो BTC बिसायख'थिया खाथिसै, नैबे बुब्लियाव बनरगाव बियाबाबो मैखोमै BPF हान्जानिफ्राय फोसावदिंनायखौ खालामबाय थादों। एसे ब्लकनि बिबानगिरि हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन? बनरगाव समस्ति हिसाबैथ' जोंहा 100% देरहाखानायखा। जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंनि बनरगाव समस्तियाव 13था प्राइमारि दं आरो जोंनि भटार्सआ गासै 56,600 दङ। बेनि गेजेराव जोंनि अमेना 10,000 बारायावनो दं। जोंनि अमेना गासैबो जों BPFखौनो लुगैदों। जों बेबायदि जाख्ल'नाय सरखारखौ जोंनो नाङा। गासिबो 100% जोंनि बनरगाव समस्तिया देरहाखानायखा। जुबिराज सारखौनो जों देरहा होनो होननानै आवगायदों। गासिबो प्राइमारियावनो जों गामि गामि गिदिंनानै नुबाय जे BPFआ जोङो एबाराव जे सरखारानो दाखागोनखा आरो खाथां 100% जोङो सिफखौनो हाग्रामा महिलारखौनो सिफ सार बानायगोन। आरो जों बिराद मोजाङैनो खामानि मावनो थाखाय जों आखायाव लादों आरो सिफ सारखौनो जोङो सिफ खालामगोन। बे बनरगाव बियाबाव बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै? जोङो 56,600आव जोङो 30,000नि बाराया जों भटखौ मोनगोन आरो देरहासार जागोन। बबे दोलोजों जुजिनाया जागोन? जुजिलायनायाथ' जों बिजेपियाथ' गैखाया। बिजेपियानो जोंनि माखासे BPFनिनो माखासे मानसि दंमोन नालाय, बिसोरबो अलरेडि फैगासिनो दङ। हाब्रां गिसिखानाय बायदि BPF हान्जायाव जगदान जागासिनो दं। UPPL आरो बिजेपिनिफ्राय जों 100% BPFआनो देरहासार जागोन।